जोंनि लखिमपुर बियाबनि सिङाव थानाय देग्लाय 46थि आरो 16थि खुंगा लखिमपुर बियाब महासभाया खुंनो बोसोरे खुङो। देग्लाय बेवहाय जोङो गिबियाव जों गामि गामि खुङोमोन ओरैनो फिसा फिलौ, नाथाय बेखौ जों दोनथ'नानै देग्लायो बेवहाय गासिखौबो लानानै फैदों गामिनिफ्राय। मैयानिफ्राय जागायदों जोङो, अर्थात 18निफ्राय जागायदों दिनै 16हालागै, 1 खाथिहालागै। मैया जोङो बादायनाय होरिनाय गासै गामि द' लाना फैनानै जोंनि बाथौ आर'ज माइनावनि आयदाखौ लानानै बादायलायनाय जादोंमोन। बेवहाय साखाफारा जादोंमोन, दैथायहरदोंमोन बांसिनानो। खावसे फैयाखैमोन बादायनायाव। जिखि जाया जोंनि नैथि बार जोङो बादायलायनाय हान्जा लादोंमोन बाथौनि सायाव माइनावनि जानानै, माइनाव आफादनि आरो माइनावनि जिखिनि आर'ज दं बेयाव जों सायख'ना लानानै मोनसे थि खालामनानै जों मैया दावखोदोंमोन। बिनि फिथाइखौबो दिनै होदों, मोजां जादों। जोंनि लखिमपुर बोखावै लखिमपुराव जानो हागौ दासिमहालागै जोंनि नै लखिमपुरावनो गिबि जानानै दं, गुबुनाव गैया होननानै जों खोनानानैबो मोनदों। बेनि थाखाय जों निजेखौनो बाख्नायनाय आरो गोग्गानाय बायसा मोनदों। देग्लाय आरो जोंनि बेवहाय दा नै जों फोरबोखौ फुंनिफ्रायनो फालिबाय, माइनाव बुरखांनाय आरो माइनाव बुरखांना बाथौ आर'ज आरो जोबथायाव जों गेवलां मेल दासिमहालागै सोलिबाय दङ, लासैनो जोबगोन। जोबखांनायनि उनाव जों माइनावखौ बुरखांखाना लाबोबाय जेला जों बेखौ थिसननो लागोन। लानायनि सिगां जोङो गामि द' जोङो दौरिनि आखाइनिफ्राय एसे एसे राननानै हरो, जायखौ जों माइनाव होननानै बुङो। बेखौ गामियाव लाना थांगोन, बिथांमोना गामियाव बुरजा खालामनानै बिथांमोना रानस्रावना हैगोन। आरो इयाव जिखिनि आद्रा थायो बेखौ जोंनि बे हालामनिनो सोरबा खासिया निजेनो बानस'नानै निजिनि न'खराव निजिनि माइहेन्दो माइ फाख्रियाव सोनो थाखाय लाहार फाहार खालामो। देग्लायबो खालामदों, बिथाङा लाना थांगोन दा मोनाबिलि समाव। हाबाफारिफोरखौ जों लानानै सावरायनायनि खाबुखौबो दिनै लानाय जायो। बाथौ आर'ज बादायलायनाय, माखासे धोरोमारि बादायलायनाय हाबाफारिखौबो जोङो लानाय जायो। माखासे स्कलार बिथांमोनखौ जोङो लिंहरनानै दिनैनि गेजेरजों जोङो बे 1 खाथि माइनाव खेराइ फोरबोआव जोङो माखासे बाथ्राफोरखौ, समाजारि जौगानायनि बाथ्राफोरखौ जोङो सावरायलायनाय जायो। जों नुनो मोनदों जे आथिखालाव लाइमोनफोरा धोरोमनि फारसे गोसो होआलाबानो फेग्रा मुवा बायदिसिना जिराद जानायाव गोसो होदों। बे समाव नोंथाङा लाइमोननि दैदेनगिरि हिसाबै मा खावलायगोन? जोङो बे बिथिङाव जोङो नोजोर होयोब्ला जोङो नुनो मोनो, दिनैनि बुब्लियाव जोंनि लाइमोन बिथांमोना जोंनि समाजनि माखासे नैतिक गियान बा जोङो समाजनि माखासे धोरोमारि खान्थि बा धोरोमारिनि बिथिंजों जोङो फैनाय बिथिंफोरखौ जोङो गोजान जालांबाय थानाय नुनो मोनदों। बे बुब्लियाव जोङो बुंनो नागिरगोन जे जायफोर सुबुंफ्रानोखि धोरोमनि गियान गैया बा धोरोमनि माखासे सान्थौफ्रा जोंनि मेलेमाव थाया, दा बेफोरबायदि माखासे लाइमोन बिथांफ्रा जोंनि समाजनिफ्राय गोजान जानगारलांबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेनिफ्राय दिनै गोबांथार लाइमोन बिथांमोनानोखि ड्राग्स जानाय, माखासे गाज्रि माखासे मुवा बेसाद जानायनि बिथिङाव सहैनायखौ जों नुनो मोनदों। जेरावनोखि जोङो धोरोमारि बिथिङाव बा बाथौ धोरोमारि सान्थौफ्राव जोङो दङ जे बेवहाय धोरोमखौ सिबियोब्ला, इसोरनि खाथियाव फैयोब्ला जोङो माखासे गाज्रि हाबा मावनाय, गाज्रि फेग्रा मुवा, गाज्रि मुवा बेसाद जानायनिफ्राय जोङो गिनाय मोनसे बिथिंखौ जोङो लानानै जोङो गोजान जालाङोमोन। नाथाय जोङो धोरोमसालिफ्राव दिनै लाइमोन बिथांमोना फैनाया गोबां खम जालांनायनि जाहोनाव बिथांमोना गिनाय होननाय मोनसे गैयैनिफ्राय दिनै फेग्रा मुवाखौ लानायाव बांसिन जालांनायखौ जों नुनो मोनदों। दा बे बुब्लियाव जोङो खावलायनो लुबैगोन जे जोंनि लाइमोन बिथांमोनाबो धोरोमसालियाव, बाथौ धोरोमसालि बा जोंनि सोलोंसालियाव बिथांमोनाबो फैनानै धोरोमनि गियानफोरखौ लाफैगोन आरो धोरोमनि गुबुननि इनाय अयथासार खालामै आरो गावखौ फोजोबस्रांनानै लानायनिफ्राय गोजानाव जेन जोङो थानो हायो, बे बिथिंखौ जोङो खावलायगोन। खेराइ फोरबोनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो जासिग्रोनाय जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोननि रादाब बुथुमगिरि साफ्रोमनिफ्रायबो जोंनि बाथौसा हिसाबै साबायखरखौ जासिग्रोबाय। जायखिजाया दिनैयो लखिमपुर बियाब बाथौ महासभाया फैयै फैयै 46थि खेब माइनाव खेराइ फोरबोखौ खुंफुंबाय।
आरो बेजों लोगोसे लखिमपुर बिया बाथौ महासभानि 16थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंखौ खुंफुंनानै होनो थाखाय बानजाय आफाद महरै जोंखौ दायथ' होदोंमोन बिबान होदोंमोन। दा बे बिबान हिसाबै जोङो जाबायदि मावनांगौ बे बेफोरखौ जों मावफुंना होनो हादों होननानै जों बुंनांगोन। मानोना बेवहाय जोङो जि मोनसे काति फुजा बा फोरबो बा माइनाव खेराइ फोरबो बे फोरबो हिसाबै जोङो दिनै बानजाय आफादनि बिबानगिरि हिसाबै जोङो मोनसे मा होनो जोङो मोनसे गियानखौ जों मोनबोदों बा मोनदों जे आनसलिक हिसाबै जोङो जेसेखिनि ग्रोम ग्रोम खालामनांगौमोन बेबायदि ग्रोम ग्रोमा सुबुं नुजाथिनाया एसे गेसें जादों, जाबावनांगौमोन। जायनि कारना बेनो माने बेनो जों जे गामि गामि गंफ्रोमबो गामि गामि माइनाव खेराइ फोरबोखौ दिनै गाजा गोमजा खुंफुंनायाव माखासे सुबुंफोरा दिनै फैनो हायाखै। थेवब्लाबो जेसेखिनिया बाहागो लादो बेखिनिजोंनो दिनैनि जि 1 काति माइनाव खेराइ फोरबो बे फोरबोखौ जों खुंफुंनानै होनो हादों। दा बेवहाय जाहोनाय लोंहोनाय थाहोनायनिफ्राय हमनानै जोङो गासैखौबो जों जगार खालामनानै होनो हादों। आरो लोगोसे दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव ओनसोलनि गोबांथार सुबुंफोरा बिजाब सेबखांनायनिफ्राय हमनानै बे जाहोनाय लोंहोनाय सायनासालि साजायनायनिफ्राय हमनानै गासैबो बिथिङाव बे ओनसोलनि बाथौआरि बिथांमोना राङारिनिफ्राय हमनानै बायदिसिना देहायारि हेफाजाब होनायनि थाखाय दिनै बे हाबाफारिया दिनै जाफुंनानै फैबाय। जिहेथु नोंथाङा सासे गाव अनसाय खुंथायनि लेङाइ मासिगिरि, बे हिसाबै नोंथाङा साफ्रोम बर' रायजो राजाखौ माइनाव फोरबो बा खेराइ फोरबो बे फालिनायाव नोंथाङा रायजो राजाखौ मा खालामो? जायखिजाया 1 काति माइनाव खेराइ फोरबोखौ जे समाव बर'आ पृथिबियाव बर' हिसाबै बा बाथौआरि हिसाबै जोङो गावखौ सिनायथि होबोदोंमोन, बै समनिफ्रायनो जोङो बे फोरबोखौ जों खुंबोबाय थादों। आरो बे 1 काति माइनाव खेराइ फोरबोआनो बर'नि मोनसे बाथौआरियानो जा बा बर'नि मोनसे सिनायथि, बे सिनायथिनि मोनसे फोरबो होननानै जोङो गनायनानै लायो। मानोना जोंनि बर'नि जायखिजाया जोङो मा होनो बैसागु बोथोरानो जा बायदिसिना माने फुजायानो जा बायदिसिना बोथोरानो जा बेयो खुंजायोब्लाबो दिनै माइनाव खेराइ फोरबो जि खेराइ फोरबो बे खेराइ फोरबोआनो जोंनि बयनिख्रुइबो देरसिन आरो जों बयनिख्रुइबो माने बे धोरोमनि बेलायाव बे बयनिख्रुइबो माने जोङो फालिनो गोनांसिन हाबाफारिया जोंना बेनो। बेनि थाखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों माइनाव खेराइ फोरबोखौ जोङो जोंनि बर' हारि थांना थानाय समसिमहालागै जै समहालागै बर' हारिया थांनानै थागोन बै समहालागै माइनाव खेराइ फोरबोखौ दिनै जिबायदि मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो खनायाव ग्रोम ग्रोमै खुंफुंदो बेबायदिनो ग्रोम ग्रोमै खुंफुंनांगौ होननानै आं सानो।